मानव गेदेर राकेश बिथाङा बिथांनि स्वभाब चरित्र बिथांनि जे खोथा बुंलाबायनाय गोदाव सोरावखौ रायजो राजाफ्रा नुबाय लाजिबाय। बिटिआरनि बेदर गोसाव गेसाव साप्लाय होग्रानि राजा बे खाम्फा बरगयारिया दिनै जे मसलपुराव फैनानै जोंहा फैलायबाय पलिटिक्सनि दान्थे बिदान्थे दा जिखियानो जादोला मानो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायग्रा आं लास्टावहाय मोनसे इम्पर्टेन्ट खोथाखौ बुंगोन दे नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम। बबे लामाजों थाबायलांनानै बिथांमोनहा मिटिं खालामहैयो, बबे न'आव मिटिं खालामो, बे न'आ बिथांमोन बानायनाय ना बिपिएफ दोलोआ बानायनाय? आरो बिसेसकै नोंथांमोननि बे मसलपुरनि इएम राकेश मानव गेदेर राकेश बिथाङा बिथांनि स्वभाब चरित्र बिथांनि जे खोथा बुंलाबायनाय गोदाव सोरावखौ रायजो राजाफ्रा नुबाय लाजिबाय। खालि गावनिल' मान सन्माननि खोथा नङा, बयबो रायजो राजानि मान सन्मानखौनो मसलपुरबासिनि मान सन्मानखौनो बिथाङा सुरमात खालामबाय। ओंखायनो बिथांखौ नेता बायदि लायाखिसै दिनै बयबो मुगैनानै बिपिएफआव जइन जाजोबनायानो साबसिनसै होननानै बयबो फैजोबदों। गंसे दालां बानायनाय देखायथों। आरो आइथाबाय प्राइमारनि आं सेक्रेटारिमोन अफिसियेलनि दिनैहाय जोङो बे बिपिएफनि खामानिखौ मोजां मोनैनि थाखाय जों दिनै ओंखारनानै दिनै बे बिपिएफ दोलाव जों दिनै जइनिं जाबाय आरो जों मोजाङैनो बे खामानिखौ मोजाङैनो जों मावलांनो आखाइ लाबाय आरो देरहानाया रोखाखा। मसलपुर समस्तियाव फैगोन बिटिसि इलेक्सनालागै एकदमबारे जिर' बिपिएफआनो गैमारथाला जासिगोन बे खाटां जाना बिथांमोना मेदाघाटआव खुनु गेदारिं खालामाखै, खुनु जइनिं प्रग्राम खालामाखै। बिथांमोना मसलपुर समस्तिनि खाना खुजा सिंस्रि बायनाय किडनि गैयि मेगन गैयि बिब' बिनानाव बिथौ गुवाहाटीयाव फरायनो थानाय क'क्राझाराव फरायनो थानाय सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ बुथुमजोबनानै मोनसे माने भटिं मोनसे पलिसि लादोंमोन आरो बे भटिंआव मसलपुराव खालि 1600ता भट मोनदों। बेनिफ्राय आरो बुंनांगौ जोंहा जेबो गैलिया। राकेश ब्रह्मआ मालाबाबो गाज्रि भाषा रायलाया आरो राकेश ब्रह्मआ मालाबाबो नंखाय खोथा बुङा। राकेश ब्रह्मआ जेखौ सैथो बेखौ बुङो। राकेश ब्रह्मआ दिनैसिम जेसेबां बुरजा खामानि मावबोदों गावनि खोथाखौ खोथा महर होनानै रायजोफोरजों आं मावबोदों आरो दिनै मसलपुरनि रायजो राजाया आंखौ बिदा फंबाय गावनि फिसाला बायदि अनो। गतिके खाम्फा बरगयारि जायखौ जोङो बार बार बुंबाय थाखादों बिटिआरनि बेदर गोसाव गेसाव साप्लाय होग्रानि राजा बे खाम्फा बरगयारिया दिनै जे मसलपुराव फैनानै आगान होफैबाय। आसलते मसलपुराव बबेबा दखरसे जायगाखौ बियो सुहासो खालामनानै गालांबाय आरो बेखौ जों गाबोन सुस्रांजोबनायनि खामानिखौ जोंनो मावगोन। जिहेतु जोङो बिराद शान्ति प्रिय मानसि, जिहेतु जोङो मसलपुर समस्ति हिसाबै बा इउपिपिएल हिसाबै जों जिहेतु गोग्गो गोथार गोथौ सिन्ताजों सैथो सिन्ताजों जोङो बे रायजोफोरखौ बेंगासिनो दङ। बेखायनो खाम्फा बरगयारिया फैगौ समाव स्पेसियेलि बाक्सायाव बेसेबांबा गिदिर हांसोनि दावदैया बिनि आखायाव गोलैनो थांगासिनो दङ, बे खोथाया सैथो। प्रमद बर' बिथांनि सरखार फैखांनायनि उनाव जों लामानि बेलायाव दिनैहालागै 900 किल'मिटार जों लामा मावदों। जोंनि मसलपुरावनो देख बेसेबांबा गिदिर जोंनाव ब्रिज बानायनाय रेकर्ड दं, बेखौ जों बोरिमाखा सिंग्रा होनो। बे जाम्बा माखासेया बे जौ लोंथुमनानै ज' जानानै गाज्रि खोथा रायलायग्रा बे मोनसे पार्टिया जेबो बेफोरजों लोब्बा गैया। बे खोथाखौ आं नोंसोरनो जोंनि बिटिआरनि रायजोनो आं दिनै फोरमायना होनाय जायो। हाग्रामा बायदि जाम्बानि मानसिनि खोथाखौ जों फिननाय होनांगौ जेबो खोथा गैया, खारन 2025 सनाव बिपिएफआनो थाया। सम थानायावनो जुदि इउपिपिएल दोलोआव जुदि बिथाङा फैयोबा हयथ' बिथांखौ जों इसेबाबो बबेबा मोनसे फेरलेब खना जायागौबा आगानसे जायगा जों होनानै दोननो हागौ। बे खोथाखौ आं बिथांनोसो फोरमायना होयो आरो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय खोनाबाय, सोर मा बुंदों सोर मा बुङाखै, सोरनिया थार सोरनिया नंखाय, बेफोरखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रा गाव गावनो बिजिरनानै लाबानो जाबाय, नङा होमबा? बेवहाय जोंहा हाबसोमनानै सोरखौबा पार्सनेलि पक्षबादि जानानै माने एक साइड जानानै खोथा बुंनो रावखौबो जों हाया। जों रावखौ बुंनोबो गोसो जाया। नाथाय मोनसे आपिल मोनसे साजेस्ट खालामगोन आं जोंनि पलिटिशियानफोरखौ, जिहेतु जोंनि माखासे पलिटिशियानफ्रा दाबो माने रोङै बायदि आरोना, गोदानफोर बायदि आरोना। दा जियानो जादोला मानो पलिटिक्स बा पलिटिशियान जानो हानाया समाज सिबिनायजों लोगोसे नोंथांनि लाइफनि मोनसे गिदिर केरियारबो आरोना। जों लुबैगोन साफ्रोमबो पलिटिशियानखौ जायखिजाया दोलोनिफ्रायनो जाया मानो नोंथांमोना काउन्सिलनिल' नङा, काउन्सिलनिफ्राय स्टेटआव थां, स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलाव थां, नङा होमबा? बेफोरबायदि साफा गिदिर राजनितिबिद जा समाजनि मोजां खामानि माव, जों बेखौ माने
आपिल खालामगोन आरोना पलिटिक्स होननानै जों जानला मोनला राव बाहायबानो जाया बेरेखा दोलो होननानै बाथ्रा दान्थेलायनांगौ खोथा बुंलायनांगौ होननानै जाहा थाहा बुंद्रायबानो जाया माखासे दारि खमा माखासे डिसिप्लिनफोरखौ जों मेनटेन खालामनांगौ बाहायनांगौ आरोना थ' जियानो जाया मानो रायजो राजाफ्रा नायगासिनो दं सोरनि भाषाफ्रा माबायदि सोर माबायदि खोथा बुङो सोर माबायदि खोथा बुङा सोर डिसिप्लिनखौ डेम'क्रेसिखौ सोर मेनटेन खालामो फल' खालामो थ' बेफोरखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं नङा होमबा जायनो गोरोन्थि खालामो गोरोन्थि मावो थ' बेखौ रायजो राजाफ्रा जेगारगोन जाय मोजां मावदों बेखौ रायजो राजाफ्रा बजब नोंथांमोना गावबा गावनि मोजां आइडिअल'जि प्रिन्सिपल एन्ड डिसिप्लिनजों मावलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननिफ्राय सोर देरहायो सोर देरहाया सोर मन्थ्रि जायो सोर एमएलए जायो सोर चिफ जायो सोर एमसिएलए जायो थ' बेफोरखौ जोंहा बुंनांगौ बाजानांगौ जेबो गैया आरोना थ' आंनिफ्राय बेनो आरोना नोंथांमोना जायनोखि देरहाबानो जाबाय मोजां खामानि मावबानो जाबाय थ' एसेनोसै थ' बेखिनि बुंनाया सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबाय नामा गोरोन्थिथ' जाथावा थ' मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हायोब्ला अननानै भिडिअखौ एसे शेयार खालामदो।